खुलुमबाय दिनै 26 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा दिनैसिमबो SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो आसामनि माखासे जिल्लायाव सेक्सन 144 फोसावदों आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSC नि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ प्रिलिमिनारि आनजादनि थाखाय आसामनि माखासे जिल्लायाव सेक्सन 144 फोसावदों आसामनि चराइदेव जिल्लायावबो सेक्सन 144 फोसावदों जेराव चराइदेव जिल्लायाव सनारि कलेजाव 603 बिजाथिफोरा APSC आनजादखौ होगोन आनजाद होनाय समाव जाहाथे जेबो बेले बेजे जानो मोना आरो आनजादा गोजोनै जानानै थाङो बेनि थाखायनो सेक्सन 144 खौ फोसावदों जिल्लानि एडमिनिस्ट्रेशना सेक्सन 144 नि बायदिब्ला आनजाद मिरुनि सोरगिदिं 100 मिटारसिमाव बिजाथिफोर स्क्राइब्स आरो आनजादखौ खुंग्रा आरो नोजोर लाखिग्राफोरनि अनगायै रावबो थानो मोना एग्जाम हलाव मबाइल फन लानो मोना स्मार्ट वाच लानो मोना इलेक्ट्रनिक पेन स्केनार ब्लुटुथ डिभाइस बायदि बायदिखौ लानो मोना आसामनि चराइदेव जिल्लायाव सेक्सन 144 फोसावनायनि अनगायैबो बङाइगाव जिल्ला आरो गुवाहाटीआवबो दिनैनि सानाव आनजाद मिरुफोराव सेक्सन 144 फोसावदों जिल्लानि एडमिनिस्ट्रेशना उदालगुरियाव बमा खुबैनायनि दायाव KLOनि माखासे सोद्रोमाखौ हमबाय हमजानायनि मादाव चिरां जिल्ला सिडलीनि थागिबि निबास बर्मन 30 बोसोर बैसोनि गसाइगावनि हितेश्वर बर्मन 28 बोसोर बैसोनि आरो रौतानि मन्टर बर्मन 33 बोसोर बैसोनि रिपर्टनि बायदिब्ला निबास बर्मन आरो हितेश्वर बर्मना KLOनि सोद्रोमा आरो मन्टर बर्मना KLOनि सोद्रोमाफोरनो जानाय लोंनाय आरो थानायनि जायगा होनायजों लोगोसे गुबुन गुबुन समाज बेरेखा खामानियाव सोमोन्दो गोनां रिपर्टनि बायदिबावबा मन्टर बर्मनखौ हमनो मोननायजों लोगोसे मन्टर बर्मननि न'निफ्राय KLOनि बेग मबाइल आरो जुथाबो हमनो मोन्दों बिसोरखौ हमनो मोननायनि अनगायैबो बे बम खुबैनाय जाथायाव सोमोन्दो थानाय माखासे KLOनि सोद्रोमाफोरखौ नागिरनायनि हाबाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों रायखांनो गोनांदि सानसे सिगां उदालगुरिनि एक्राबारिनि सुशान्त दासनि न'आव आखाइजों बानायनाय बम खुबैदोंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 12 रिंगासो समाव सिनाय मोनै सुबुंफोरा बुथारनायनि थांखिजों सुशान्त दासनि न'आव आखाइजों बानायनाय बमखौ खुबैदोंमोन नाथाय खाफाल मोजां बमा सुबुंनाव नाङालासिनो न'नि खोरखियाव नांनानै बेफ्रुदों जायजों खोरखिनि ग्लासफोरा थेर बेथेर जानायजों लोगोसे न'नि इन्जुराबो माखासे गुगादों ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सुशान्त दासनि फंबाया बेंगलाव खामानि मावो आरो बिथांनिफ्रायनो KLO हाथियार लाग्रा आफादा 25 लाख रां दाबि खालामदोंमोन थांनाय 2 दान सिगांनिफ्रायनो रां दाबि खालामनायनि उनावबो रां मोनैलाय KLOआनो बे बम खुबैनाय जाथायखौ खालामनायनि सन्देह खालामदोंमोन बेनि उनावनो पुलिसआ गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावनानै KLOनि सोद्रोमाखौ बे दायाव हमदों MCLA मुनमुन ब्रह्मनि गाननाय जोमनायखौ लानानै सोंखारिदों UPPL नि दैदेनगिरि बिजित गोरा बसुमतारिया रायखांनो गोनांदि पर्बत जरानि BPF नि MCLA मुनमुन ब्रह्मआ प्रमद बर' आरो प्रमद बर'नि सोरखारनि हेंथायै खोथा बुंनायनि उनावनो UPPL दोलोआव अर जोंदोंमोन आरो बे अरा दिनैसिमबो जोबनानै थाङाखै UPPL नि गोबां दैदेनगिरिफोरानो मुनमुन ब्रह्मनि हेंथायै खुगा बेखेवदों बे खेबाव मुनमुन ब्रह्मनि गाननाय जोमनायखौ लानानै सोंखारिदों देबरगाव ब्लक UPPL नि आफादगिरि बिजित गोरा बसुमतारिया बिथाङा बुंथिदों दि मुनमुन ब्रह्मआ सिगांनि समाव पेन्ट फिसा फिसा गानोमोन आरो हाफ पेन्ट गाननानै बेरायोमोन हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रा सुबुङा बर'नि जारिमिनखौ मा बुंगोन होननानै बुंथियो लोगोसे मुनमुन ब्रह्मआ हाग्रामा महिलारिखौ बिगुमै मोनामोनब्ला बर'आवनो थानाय नङामोन होननानैबो बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो प्रमद बर'नि सोरखारनि समाव बुथारनाय जाथाया बांसिन जादों होननानै मुनमुन ब्रह्मआ बुंथिनायनि सायावबो बिजित गोरा बिथाङा फिननाय होयोदि सोरनि समाव बुथारनाया बांसिन जानाय बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ सैथो खोथा बुंनायनि थाखाय किडनेप खालामनाय गावथारनाय न'आव थांनानै बुख्रुब बुख्राब खालामहैनाय बेफोरखौ बावनानै थाङाखै होननानै बुंथियो बिथाङा रायखांनो गोनांदि MCLA मुनमुन ब्रह्मआ प्रमद बर'खौ जेब्लाबो नंखाय खोथा बुङो होननानै बुंथिनायजों लोगोसे BTSनि रायजो राजाफ्रा प्रमद बर'खौ मोजां मोनला प्रमद बर'आ BTSखौनो बिचार होनानै बुंथिदों होननानै मुनमुन ब्रह्मआ बुंथिदोंमोन बेनि अनगायैबो प्रमद बर'नि सोरखारनि समाव बांसिनै बुथारनाय जाथायफोर जादों आरो स्कुल कलेज बानायनो हायै आरो प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायै बेनि अनगायैबो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो हायै सोरखारखौ मानो नांगौ होननानै सोंखारिदोंमोन मुनमुन ब्रह्मआ आसाम सोरखारनि डाइरेक्टर अफ हायर एडुकेशननिफ्राय प्रभिन्सियेलाइज्ड आरो PDUAM
नङाबा गभर्नमेन्ट मडेल कलेजनि गासै प्रिन्सिपालफोरनिसिम लाइजाम फैनायखौ लानानै BSUनिफ्राय खौरांगिरि मेल खुंदों। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला प्रभिन्सियेलाइज्ड आरो गभर्नमेन्ट मडेल कलेजफोराव एपइन्टमेन्ट होनाय आरो प्रमोशन होनायखौ बन्द खालामनो थाखाय आसाम सोरखारनि डाइरेक्टर अफ हायर एडुकेशननिफ्राय गासैबो प्रिन्सिपालफोरनिसिम लाइजाम हरदों। नाथाय आसाम सोरखारनि डाइरेक्टर अफ हायर एडुकेशननिफ्राय फैनाय बे लाइजामनि बायदि थाङोबा BTCनि थागिबिफ्रा नासयजागोन होननानै फोरमायथिदों BSUनिफ्राय। मानोना आसाम एसेम्ब्लियाव मोनसे आयेन बानायदों। आयेननि बायदिब्ला बेफोर कलेजफोराव एपइन्टमेन्ट होनाय आरो प्रमोशन होनायनि थाखाय आसाम कलेज सार्भिसेस रिक्रुटमेन्ट बर्ड दागोन आरो बेनि गेजेरजोंसो आसामनि प्रभिन्सियेलाइज्ड आरो गभर्नमेन्ट मडेल कलेजफोराव एपइन्टमेन्ट होनाय जागोन आरो प्रमोशन होनायनि खामानियाबो जागोन। नाथाय बे बर्डनि सोद्रोमाफोरा आसामनि गोजौ थाखोनि अफिसारफोर जागोन आरो बिथांमोनहानो इन्टारभिउ लागोन, बेनि उनाव सायख'गोन होननानै फोरमायथिदों। नाथाय सिगांनि समाव कलेजनि प्रफेसार, एसिस्टेन्ट प्रफेसारखौ थिसननाय आरो प्रमोशन होनाय बेफोरनि थाखाय कलेजावनो गभार्निं बडि दानानै गावनो इन्टारभिउ खुङोमोन आरो केन्डिडेटफोरखौ सायख'नानै BTCनि डाइरेक्टर अफ हायर एडुकेशननिफ्राय गनायथि लानानै कलेजनि गभार्निं बडियानो एपइन्टमेन्टखौ होयोमोन। जायनाखि BTCआ एसेम्ब्लियाव गावनो आयेन बानायनो हायो आरो मिरु आरो रायजो सोरखारनि आयेनखौ दाफामनो हायो। बेनिखायनो जाहाथे आसाम सोरखारनिफ्राय ओंखारनाय बिथोना BTCआव बाहायजाया, बेनि थाखाय प्रमद बर'निसिम खावलायहरदों BSUनिफ्राय। नंखाय QR क'ड होनायनि दायाव साथाम सिखावफोरखौ बङाइगाव जिल्लानि अभयापुरीनिफ्राय हमनो हादों। दुथांफोरा गलादार आरो फालांगियारि फसंथानफोराव नंखाय QR क'ड रानोमोन आरो रां लुथियोमोन। हमजानाय दुथांफोरनि मुङा फारि राफिकुल हक, रकिबुल हुसैन आरो जाहांगीर। फोरमायथिनाय बायदिब्ला सिखावनि गेंआ गलादार आरो फालांगियारि फसंथानफोराव नंखाय QR क'ड रानोमोन आरो जेब्ला गलायाव सुबुंफोरा मुवा बेसाद बायनानै अनलाइननि गेजेरजों रांखौ होयोमोन, अब्ला बे राङा गलादारनि एकाउन्टआव हाबहैयालासे दुथांफोरनि एकाउन्टआवसो हाबहैयोमोन। बेबायदिनो दुथांफोरा गोबां गलादारफोरखौनो थगायनानै रांखौ लुथिदोंमोन। उनाव दुथांफोरनि थगायनायखौ हमदांनो हादोंमोन गलादार बनामालि दासआ। बेनि उनाव बिथाङा सोलो बाहायनानै नंखाय QR क'ड बानायग्रा दुथांफोरखौ लेंहरदोंमोन, उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। फोरोंगिरिफोरनि B.Ed सार्टिफिकेटआ भेलिड नंगौना नङा, बेनि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। नेशनेल काउन्सिल अफ हायर एडुकेशन NCTE जों गनायथि होजानाय B.Ed इनस्टिट्युटफोरनिफ्राय मोननाय B.Edनि सार्टिफिकेटफोराल' भेलिड जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। इनस्टिट्युटखौ जेनुइन दिन्थियोब्लाबो सार्टिफिकेटआ जेनुइन नंगौना नङा बेखौ नायबिजिरनाया गोनांथि दं आरो बेनि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो मे दाननि गेजेरावनो गासै फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होनायखौ फोजोबगोन होननानैबो फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। मोसानि गाग्लोबनायनिफ्राय खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हादों रुपेश्वर तान्ति मुंनि सुबुङा। गलाघाट जिल्लानि साहा बागानाव खामानि मावबाय थानाय समावनो रुपेश्वर तान्तिनि सायाव मोसाया गाग्लोबदों। गलाघाट जिल्लानि मरांगी रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय उदायान साहा बागानाव रुपेश्वर तान्तिजों लोगोसे माखासे सुबुंफोरा साहा बागानाव खामानि मावगासिनो दंमोन। बेयावनो हरखाबै मोसाया फैनानै रुपेश्वर तान्तिनि सायाव गाग्लोबफैदों। नाथाय बिथांनि खाफाला मोजां, बिथांजोंनो साहा आबादाव मावफानाय सासे सुबुङा गोहोगोरा दिन्थिनानै मोसाखौ होफैदों। जायखौ नुनानै मोसायाबो गिनानै रुपेश्वर तान्तिखौ एंगारनानै खारलांदों। मोसानि गाग्लोबनायजों रुपेश्वर तान्तिया जिउ रैखा मोननो हादोंबाबो गोदोना आरो फाफ्लियाव गाज्रियैनो जोखोम जादों। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय स्वाहिद कुशाल कनवार सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। बलिउडनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सनु निगमनि बिफानि न'निफ्राय लाख लाख रां खावग्रा सिखावखौ हमनो मोनबाय। रायखांनो गोनांदि बलिउडनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सनु निगमनि बिफा आगाम कुमार निगमनि न'निफ्राय 72 लाख रां खावनानै लांदोंमोन सिखावा। जाथायखौ लानानै मुम्बाइनि असिवारा पुलिस थानायाव केस होदोंमोन आरो सिगांनि गारि सालायग्रा रेहाननि सायाव सन्देह खालामनायखौ फोरमायथिदोंमोन आगाम कुमार निगमा। मानोना CCTV फुटेजाव गारि सालायग्रा रेहानखौ बेग लानानै ओंखारलांनाय नुनो मोननाय जादोंमोन। डुप्लिकेट साबि लानानै फ्लेटआव हाबनानै बेडरुमनि डिजिटेल लकारनिफ्राय रांखौ खावनानै लांनायनि सन्देहखौ फोरमायथिदोंमन सनु निगमनि बिफाया। जाथायनि सायाव पुलिस थानायाव केस होनायनि उनावनो पुलिसआ गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावनानै सनु निगमनि बिफानि सिगांनि गारि सालायग्रा रेहानखौ हमनो हाबाय, लोगोसे खावनाय 72 लाख रांखौबो मोनफिननो हाबाय। मोनसे फोसावनाय मानास अट' श'रुम आरो MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय गंसे टेबोल फेन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसे खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ मोननो हागोन।
आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरगोन बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल एबा स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दङ अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो गाव गावनि मोजां मोननाय मटरसाइकेल एबा स्कुटिखौ नोंथाङा थाबैनो मानास अट' श'रुम नङाबा MMH हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन मानास अट' श'रुमनि थावनिया मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव आरो MMH हन्डा श'रुमनि थावनिया चिरां जिल्ला काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव बेफोर अफारफोरा 31 मार्चसिमल' थागोन मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैयोबा नोंथाङा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों